जों DTIDSO 2021 पावर फाइमानि परे आबोनि यागलो जों 2023 फाइयो जे विधानसभानि निर्वाचन चिनि EM रक बिसिङो डेपुटी EM बाय चिनि EM नखन बरं इलेक्टेड नि थाखाय MLA आबोन परे अरो जों कयेकटा बुसा EM नि मानखा आबोनि यागलो कताल खायै चिनि बुबाग्रा वानसुका चिनि डेभलपमेंट वर्क उननि आखाइबा एडिसिनि सामुनो ताइबो दरिवि ख्लाइरिनानि बागै खरकटाम EM चंजाखा ताकनो डिपार्टमेंट बागजायाखो आइबान आं साकसाकना गलायखेनो हामबाय बारो पुइलावनो चिनि बुबाग्रानो आबोनि लगे लगे चिनि एडिसि आमसाइनि जत्त चिनि तिप्रा सारनबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो EM सामान खानै जों नायो जों जत्तनि चुबा चुबाइनो जों बुसखांगो कामखै सामतांनाय जे डिपार्टमेंटफोर मानथुन जे कुनो डिपार्टमेंटनो जों साकथारै अन्तत पक्षे कुनो करप्शन इनि आखाइबा कुनो निनि आनि हियागै जों जतनो समान खालाय सामतांना बागै आं साकबाय थां साइतंनाय ताइ जरा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिक तामनि बिसिङो जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रा सारनो जों जे गामि गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबोनो बाहायके फान्ड तुगैमान जों ताइबा थानजा खालायो जोंनाबो जों खालाय दङ आबोनो बागै जों नाय दङ जों बुसखांगो ताइबो गाहाम खालायो सामखायना बागै जों वानसुं